जे मोनथाम आफादजों जथाय 14 नबेम्बरजों लोब्बा लाखिनानै जे खुंनो लादों नैबे दानसोरां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दा नोंथांनिफ्राय माबायदि हामलायथि थागोन बे हाबाफारिनि सायाव? दिनै मोनथाम आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद, जनाय दख'रा बर' फरायसा आफाद आरो जनाय दख'रा आइजो अनसाय आफाद, बे मोनथाम आफादजों ज' लोगो नांनानै जे 14 नबेम्बरखौ लोब्बा लाखिनानै 15 आरो 16 नबेम्बरखौ मोननै थारिखखौ थि खालामनानै बिथांमोनहा जे जथुम्मा खुंनो हाबाफारि लादों। दा बेनिनो दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारि जानानै थांबाय। दा बे जथुम्मानि गेजेरजों आं बेखौनो मिजिंथिदों जे जोंनि जनाय हालामाव रायजो जानाय जोंनि बर'फोरनि जेसेबांनाखि समस्याफोर थायो बै समस्याफोरखौ जोङो बोरै समाधान खालामनो हायो आरो माबायदि जों समाधान खालामनांगोन आरो जों सोलोंथाइखौ माबायदि लांनांगोन बेफोरनि गासै दिगा नैबे जोंनि थान्दै मेल, बे थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों मोनसे मोजां थांखि एबा मोजां फिथाइ मोनसे फैगोन बेखौ मिजिंथिदों। आरो बेनि गेजेरजों जोङो जनाय हालामाव रायजो जानाय जोंनि बर'फोरनि जौगानांगौनि थाखाय, सोलोंथाइखौ सिगाङाव लांनांगौनि थाखाय बे जोंनि जथुम्माया मोनसे गोनांथार मोनसे जथुम्मा जागोन। दा बेखौ आसा खालामदों आङो जे बे जथुम्मानि गेजेरजों जोङो जनाय हालामा मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। बेनि गेजेरजों जोङो दिनै बै जथुम्मानिफ्राय जोङो जनाय हालामा एसेबाबो सोलायनाय फैगोन जे जों सोलोंथाइ बेलायाव आरो जिखुनु जों हाबाफारियाव जोङो जनाय हालाम हिसाबै जोङो उननि समाव जोङो मोजाङै हाबाफारि मावलांगोनखौ मिजिंथिनो हायो। आरो बेनि गेजेराव जोंनि गेवलां मेलनि गेजेरजों, गेवलां मेलाव जोंहा माखासे आलासिफोर दङ। दा बे आलासिफोरनिफ्रायबो जोङो जोंनि बर' समाजखौ जौगानांगौनि थाखाय, जोंनि सोलोंथाइ जौगानांगौनि थाखाय, जोंनि समाजखौ फोसाबनांगौनि थाखाय जों मा मा हाबा मावलांनांगोन आरो माबोरै हाबा मावलांनांगोन बै मेसेजफोरखौ जोङो मोनगोन। दा बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों जनाय हालामाव रायजो जानाय बर'फोर बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जे जोङो नैबे 15 आरो 16 नबेम्बर साननैनि हाबाफारियाव जे बयबो ज' ज' लैहोर लैहोर फैनानै जोङो नैबे साननैनि जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ जों बयबो जाफुंसार होफैनांगोन। आरो जोंनि बर' रायजो बर'फोर समाज, बर'नि समाजखौ फोसाबनायाव जोङो बयबो फंसे फंसे राव बुंनांगोन जे जों बोरै थाङोबा मोजां जागोन। जोंनि रायजोनिफ्राय जुदि जों फंसे फंसे जुदि बयबो मोजां खोथाफोरखौ जोङो बुंनानै होयोबा, आसि देखायनानै होयोबा, निस्सय जोंनि आफादफोरा खामानि मावलांनो थुलुंगा मोनगोन, बेखौ आं मिजिंथिदों। जिहेतु नैबे हाबाफारियाव बिखेखकै बुंनो थाङोबा फरायसाफोरा बांसिन बाहागो लागोन, माबायदि फरायसाफोरनि सायाव मटिभेसन हाबाफारि लानायखौ हास्थायदों? दा बुंनो थाङोब्ला दिनैनि फरायसाफोरा बांसिन बेखौनो नोजोर बोनाय नुनो मोनदों जे जोंनि फरायसाफोरा जे जाय फरायसाफोरा फरायबाय, फरायनानै माखासे फरायसाफोरा खायसे गोब्राब नाजानायनि गेजेरजों खायसेया मोजां साख्रि मोनहैबाय, सोरबा पुलिस मिलिटारि मोनहैबाय, सोरबा प्रफेसर जाहैबाय, सोरबा डक्टर इन्जिनियार सासे सानै जाहैनो हाबाय। दा बेनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जे जाय फरायसाफोरा साख्रि बाख्रि मोनाखै, बे साख्रि बाख्रि मोनाब्लाबो जोङो स्किल, जों बे दुलाराय बर' फरायसाफोरा जे मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन बेखौ जोङो फोसावनानै होदों। जिहेथु जोङो फरायनायनि गेजेरजों जोङो फरायनानै साख्रि मोनाब्ला जोङो जोंनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय माबा मोनसेबाबो मावनांगोन। बे जिखिनि मोजां जायखिजाया मोजां खामानिखौ जों मावनांगोन। जेरै जोङो गेलेनायाव जोंनि फरायसाफ्रा खायसे मोजां, खायसे मेथाइ खननायाव मोजां, खायसे मोसानायाव मोजां, खायसे बिदिनो मोजां खामानि मावनो हायो, सावगारि आखिनो हायो। दा बैफोर खामानिखौ जोङो मोजाङै मावलाङोब्लाबो जोङो जोंनि जिउ दैदेननाय जोङो जोंनि राहाखौ मोननो हागोन। जाहाथे नैबे मेलनि गेजेरजों बेफोर खोथाफोरखौनो सावरायगोन आरो बेफोर खोथाखौनो दिनैनि फरायसाफोरनो जोंनि गाहाय आलासि आरो जर'खा आलासि बिथांमोना मेसेज होगोन, आं बेखौ मिजिंथिदों।